खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों माने खनजिता बर'आ माने गावखौ बुग्राफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा फोरमायनानै होदों नोंथांमोना जोबजासिम नायबासो बुजिगोन जोंहा खनजिता बर'आ मा बाथ्रा बुंदों जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगोफोर नायलांदिनि भिडिअखौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा आंखौ बिराद सोंथि खालामहरबाय थादों दि आंखौ बुग्राफोरनि सायाव माने जेबो राहा लायाखै होननानै बेनि सोंनायनि फिननायखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै गिबियावनो आङो बुङो नोंथांमोनाथ' बयबो नुबोखादों आङो बर' बिमा माहारिफोरखौ बिराद लाजि फोनांबोदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि हारिनि नेरसोन बर'नि दख'नाखौ आङो रेसपेक्ट होनो रोङाखै आंनि गोसो बायदियै आङो जेरै मोनो एरै बाहायबोदों बेफोर गासैखौबो लानानै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुङो दि बे आदानि फंसे सोबानानै बे आइनि फंसे बुनानै आंखौहाय बुजायनानै आङो जोंनि हारिखौ बा जोंनि समाजखौ गुबुंले खालामनो थांबाय थानायनिफ्राय आं गावखौनो होबथानानै लाखिनो हादों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनाव आं बयनावबो आङो आखाइ खबजोबनानै आङो निमाहा बिनो रोंनाय जादों आरो नोंथांमोनहा आंखौ निमाहा होनानै आंखौ मोजां रावजों बुंनाय बाख्नायनाय सापर्ट होनायखौ आङो नुनो मोनदों आङो खोनानो मोनदों बेनिफ्राय देरसिन आरो आंनो मा नांबावगौ दे बुंलाय लोगोफोर नोंथांमोनहा आंखौ कमेन्ट खालाम बेनिफ्राय देरसिन आंनो मा नांबावगौ बेनिखाय आं बयनिफ्रायबो बे आदामोननिसिम बे आइमोननिसिमबो आङो ओरैबायदि साबायखर बावो आं जेबो सानासै आरोना बेनोमोन आंनि बुंनांगौआ गोजोन्थों लोगोफोर